Hai, Gudi yang gundi, नै मैयानिफ्रायसो गुन्दी जानो सोलों। हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबावनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं बे भिडिअखौ मोनाब्लाबो मानि थाखाय लाबोनाय जादों नोंथांमोनहा एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ। मानो होनब्ला जोंनि गेजेराव दा मासे बोरमा फान्थि रोनावदों आरोना। बोरमा फान्थिखौ नोंथांमोनहा सिगांनिफ्रायनो नुबाय जानांगौ आरो बेखौ नोंथांमोनहा सोरबा सोरबा सिनायोबो जानांगौ दा। नोंथांमोनहा दा बेखौ मा सानो? दा बे भिडिअखौ नायग्रोनानै ला। सोरबा बायोला 2000 खेबसेयाव। अब्ला नुबाय आरो खोनाबायबो ना लोगोफोर, मा बुंदों बे बोरमा फान्थिया। दा नोंथांमोननि गोसोआव बे रावखौ खोनानानै मा सानदों? आंनिब्लाथ' बेखौ थफियाव बानलु गोमोन दोखो दोखो देग्लिनानै हमख्रबनानै लुस'नो हानांगौ। बे आंनि साननाय आरो आङो बे भिडिअखौ दिनैसो नुदों, नोंथांमोना सिगाङाव नुखांबाय जानो हागौ। आं बे भिडिअखौ नुनायनि लोगो लोगो थानोनो हायाखै आरो ओरैबायदि रागा जोंदों। दा नोंथांमोननि गोसोआव मा सानदों आरो बे मानसिखौ नोंथांमोना सिनायोबो जानो हागौ। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय।